थाबायनायावनो मेंलायबाय गाइस आङो मेला बेरायगासिनो दं लोगोफोर नैयावबो हर महादेव हेल' लोगोफोर खुलुमबाय आं सायखं दिनैनि मोनसे गोदान ब्लगाव साफ्रोमखौबो गोसो गोरबोजों दुंब्रुदै बरायहरबाय गोबाव जाबायमोन ब्लग बानायैया ओमफ्राय दिनै ब्लगखौ स्टार्ट खालामफिनबाय आरोना लोगोफोर नायलांबाय थादो दिनै दंफैयो माने सिंग्रि मेला महा शिवरात्रि फुजा जागासिनो दं दासिमबो जोबाखै ओमफ्राय नोंथांमोननो देखायलांबाय थानि बेयावहाय मा मा दङ मा मा नुगोन गासिखौबो देखायलांजोबगोन नायलांबाय थाब्लानो जाबाय बिराद बिर लोगोफोर नैबेनो मेन गेटआ सिंग्रि हाबनाय मेन गेटआ बेनो नैबेयो मन्दिर थांनाय गेट आरोना बियो नैबे जाहैबाय मन्दिर थांनाय गेट ओमफ्राय मानसिफोरखौ नायनो हागोन नै बिराद बिर थांनाया थांनाय फैनाया फैनाय तो लोगोफोर माने 2 किल'मिटारसो थाबायनांगौ आरोना जोङो जि जायगायाव गारिखौ दोनदों बे जायगानिफ्राय 2 किल'मिटारसो थाबायनांगौ माने नैबे गेटनिफ्राय 2 किल'मिटारसो थाबायनांगौ आरोना दायो थाबायगासिनो दङ स्कुटिफोरजोंबो माने नैबेसिम लाबोनो हायो आरोना स्कुटि बाइकफोरखौ नैबेसिम लाबोनो हायो नै नायनो हागोन नैबेयावहाय स्टेन्ड दङ बाइकफोरखौ बिसिम लाबोनो हायो आरोना नैबेसिम बाइकखौ बेवहाय गालांनो हायो ओमफ्राय जोंनाथ' माने टम टमसो नालाय गारबोबाय लामायावनो गारबोबाय मानसिफोरखौ नायलाय खर'जों खर'ल'खा स्कुटि लाबोबा बिसिम फैनो हायो बेवहाय दोनलांनो हायो मोनथारसिगोन मन्दिरखौ बिदिब्ला देखायलांबाय थानि नायलांबाय थाब्लानो जाबाय थ' लोगोफोर मन्दिरखौहाय मोनथारसिगोन एकदम नायनो हागोन नै खर'जों खर'ल'खा नै ओरैबायदि मानसि माने मोनथारसिगोन र' दायो मन्दिरखौ नोंथांमोननो देखायलांनि नैबे हाजोनि मुंखौ बुङो नामखौ बुङो माने सिंग्रि हाजो आरोना इयो थ' नायनो हागोन नै हाजोफोरखौ नोंथांमोन नैबे जाहैबाय हाजो अन्थाइया नै जा गिदिरखा थाबायनायावनो मेंलायबाय गाइस फुरा मेंबाय आरोना फैनायावनो 2 किल'मिटारनि एसे बारासो गोजानसोबाव खोमा थाबायनायावनो मेंबाय आदैयाथ' मोनहैग्रोबाय सिगाङाव नै दायो दावख्लायनाय मोनलायबाय मानसिफ्रा हाजो सायाव एकदम गाखोनानै नै हाजो गोजौआव गोलैबादि मा जागोन मोखां गन्थं स्लिम जालांजोबगोन बेखौथ' मिथिया हाजो सायाव गाखोनानै एकदम नै लाइन दङ गोलैबादि मोखां गन्थं स्लिम जाजोबगोन मेंलायबाय गाइस 100 लोगोफोर माने मानसिफ्रा मिक्स जाजोबो आरोना बेयावहाय अनलि बर'ल' नङा हारसाल' नङा गासिबो मिक्स जाजोबो माने नेपालि बर' हारसा बाङालि बेंगलि गासिबो मिक्स आरोना ओमफ्राय नै बिलुना बिराद खामायनानै लाङोलै बिसोरो नै बेबायदि बिलुन फानै नै दायो मन्दिरखौ मोनबाय लोगोफोर दायो मेन जायगाखौ मोनफैबाय आरोना मन्दिरखौहाय मोनबाय दायो नैबेनो मन्दिरा ओमफ्राय बिथिंजाय मन्दिराव नोङो लाङोब्ला नैबेबायदि माने प्रसाद बिबार बायदिसिना धुप धुना मोनखाजोबो आरो बेवहायनो बायनानै लांनो हायो नोङो जुदि लाबोखायाखैब्ला आंथ' फैबाय थाखायो आरो बलबमावबो फैयो आङो बेयावहाय दाख्लैबो फैना थांखांबाय दाख्लै ब्लग बानायाखैमोन दिनैयो नैबे ब्लगखौ बानायनाय जाबाय आरोना एसे गोबाव जाबायमोन ब्लग बानायैया दिनैनिफ्राय सानफ्रामबो दैलि ब्लग होबाय थानोसै लोगोफोर दायो मेन सिङाव मन्दिर सिङाव हाबनि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होब्लानो जाबाय चेनेलाव गोनांब्ला साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय आरोना बिदिब्ला नायलांबाय था ओरै मेला जागासिनो दं दायो मेलायाव थांनानै मेलायावहाय मा दङ नोंथांमोनजों शेयार खालामलांगोन नायलांबाय थाब्लानो जाबाय दायो आङो फार्स्टआवहायनो मन्दिराव फैग्रोबाय नैबेनो आरोना मन्दिरा बेनो नैयावबो हर महादेव लोगोफोर दायो मेला सिङाव हाबनानै एसे देखायनोसै नैबे आरोना मेलानि बाहेराव बिराद बिर
दायो सिङाव हाबनानै एसे देखायनोसै मेला सिङाव दायो हाबबाय आरोना नैबेनो गेटआ मेलानि गेट खर'जों खर'ल'खा आदैजों आंजों मेला बेरायगासिनो दं लोगोफोर बिराद मानसि बोथोरा अखा हागोन बायदिसो जाबोबाय माथो बार गुसु गुसु बारदों जेकेटखौबो लाबोदिया गारियावसो दोनबोबाय दुगानो दा अखा हाबाथाय हाबनानै थानो अखा मानो जागोन बोथोरा एकदम गुसु बार खोलो खोलो बार 2 hours later. लोगोफोर नैबेजोंहाय नायनो हागोन नै मा मा दङ मेलानि गेलेग्रा जुलाफ्रा नैबेजोंसो दंजोबो आरोना नायनो हागोन नै नैबे जाहैबाय जुला ओमफ्राय बैथ' साथा देन्जार गिदिङो बियो नैबेयावबो गाखोनो हाया खर' गिदिङो ओमफ्राय ओरैजाय देखायलांबावनि र' मा मा दं गिलु बालु मा डेन्जार बुस्थुलै बियो लोगोफोर नायलाय मा गाजा बुस्थु बियो गिलु बालु गाखोथारालां बेयावहाय फ्रियाव गाखोनोब्लाबो 6 hours later. लोगोफोर समा मोनानो हमबाय मोना जाहांबाय मबाइलाथ' बारा दामि नङा नालाय दाम खमिसो मोजां बे नङा दा मोनायाव बोथोरा नै खोमसि जाबोबाय मानसियानो मानसि जेरैबो मानसि नै ओरैबो ओरैबो जेथिं थाङिथिंनो मानसि खर'जों खर'ल'खा माने मा नांगौ बेयावनो मोनजोबगोन आरोना सेन्देल नांगौब्लाबो मोनगोन लंपेन्ट गस्ला हाफ पेन्ट जुथा बेग बायदिसिना ससमा मा नांगौ मोनजोबगोन आरो बे मेलायावहाय जेनिबो आंखाल गैया नै मा जानो हटेलफ्रा गिदिर गिदिर दखानफ्रा जोंनाथ' फैसा गैया जानो हाया लोगोफोर समा दायो मोनाबाय आरोना खोमसि जाबाय The next day. गुड मर्निं गाइस बोरमा बेदर लाबोदोंमोन ना मैया सिंग्रि मेलानिफ्राय बावदोंसो बोरमा बेदर लाबोदोंमोन मैया सिंग्रि मेलानिफ्राय मोखां सिगां सुला लागायग्रोनोसै ओमफ्राय लोगोफोर जोंनाथ' संनाय जानाय लोंनाया गासिबो दखानावनो गोजाना नै बेदरा लोगोफोर बोरमा बेदरा नै वाव बरिया मोदोमदों सिमाव नुलायदों आङो बेखौनो मोनबाय नै हम मिनिस्टारा बरिया संनानै दोनबाय दायो जानांगौल'सै लोगोफोर मजा जानोसै बोरमा बेदरजों मैया सिंग्रि मेलानिफ्राय बेरायनानै फैब्ला टाउनावहाय dhekiajuli टाउनावहाय लामायावहाय लाबोफादोंमोन आरोना आधा केजि 300 टाकानि बेखौनो सिमाङाव नुलायदोंमोन आङो दङ मोनबाय जानोसै बरिया जानानै उन्दुबावनोसै दसे रेस्ट लानोसै मेगन मोदै जादोंलै मैया मेला बेरायनानै एकदम मोदोमफ्रा साख्रुबजोबदों बिदिब्ला भिडिअखौबो ब्लगखौबो बारा गोलाव खालामब्ला मोजां मोनोब्ला मोनसे लाइक होदो बेफोरबायदिनो ब्लग भिडिअ सानफ्रामबो आङो नैबे आंनि चेनेलाव लाबोबाय थायो नोंथांमोननि सापर्टखौ एसेब्लाबो मोनलांबाय थागोन आसा खालामो बिदिब्ला एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि